हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल थामगांनि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्राय जाबाय। लोगोफोर गोबां गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोनो हादों। आं दायो भुटान थांगासिनो आरोना सामजु सांकार होननाय जायगा आरोना पास बानायनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दिनैनि भिडिअआ एसे बेलेग धरननि जागोन। गोबां लोगोफोर नै आसामनि मानसिफोरा पास बानायनो फैदों आरोना। गोबां मानसिफोर ओरैबायदि लाइन जानांगौ आरोना। नै लोगोफोर आंना जाबोबाय आरोना। गोबां ओंखाम उखैबाय मेंबायबो सानसेयावनो आंना जाबोबाय आरोना। मानो होनना बुङोब्ला सिना जाना थानायखाय सानसेयावनो जाबाय। गुबुनफोरना साननै सानथाम गाहाम लायो आरोना सिना जाना गैयिफोरना। दायो जोङो नै लोगोफोर आवगायलांगासिनो दङ न' फारसे। माला हटेल मोनबावगोन ओंखाम जानो ओरैबायदि लोगोफोर हटेलखौनो मोनसेबो मोजां नुवाखै आरोना। दायो जेराव हटेल मोजां नुयो बेहायनो ओंखाम जालांनोसै आरो न' फारसे आवगायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैबायदि समायना नै जायगाया आरोना, ओरैबायदि समायना सापात बागान जोंनि बड'लेण्ड रायजो आरोना। दांगा टाउन आरोना बियो जाबाय दांगा टाउन। नै नायबानो जाबाय नोंथांमोना भिउसखौ। बिनि माबानि खाथि आरोना भुटानावनो नांजाबनाय आरोना लोगोफोर। नैबेनो जाबाय भिउआ जाबाय भुटान आरोना। दायो जोङो भुटानखौ बारनानै फैबाय। दायो जोङो न' फारसे थांगासिनो दं आरोना। नै तामुलपुर जानानै थांगोन जोङो ओरैजाय लोगोफोर नै। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। माबायदि नुदों भिउफोरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। लाइक शेयार खालामनानै सापर्ट होदो लोगोफोर। एसे बेसे हायो नाजालांबाय थानोसै आंबो भिडिअ लाबोबाय थानो। लोगोफोर जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोनसिम थेंक इउ स' माच जासिहरग्रोनाय जाबाय दे लोगोफोर। मोनाबाय आरोना जोंनि बुहुद मोनाबाय दायो खोमसिन जाबाय नै। जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअआव नेक्स्ट ब्लगजों लोगो मोनफिनगोन होननानै मिजिंथिबाय आसा खालामबाय। बाय बाय लोगोफोर गुड नाइट। जायफोरा मोनायाव नायदों गुड नाइट।